खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि हाग्रामा महिलारि दैदेननाय बीपीएफ सरकारा एसटी मुलाम्फागिरिफोरनो हाउसहोल्ड इसेन्शियल किट्स एबा नखरनि गोनांथार मुवा राननानै होदों। नंगौ एसटी बर्डनि मासिगिरि उमारानि बसुमतारिनि दैदेननायाव एसटी मुलाम्फागिरिफोरनो नखरनि गोनांथार मुवा राननानै होदों। एसटी बर्डआ गासै मोन 800 मुवाफोरखौ मोन 6 समस्तियाव मोन 8 गुबुन गुबुन मुवा एबा आइटेमफोरखौ कक्राझारनि सब डिभिजनेल वेलफेयार अफिसाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों एसटी मुलाम्फागिरिफोरनो राननानै होनाय जायो। बे हाबाफारियाव एमसीएलए जुबिराज बसुमतारि, एसटी बर्डनि मासिगिरि उमारानि बसुमतारि बिथांमोना बाहागो लानानै मा फोरमायखो आबुङै खोनासंदो। दिनै जोबोद जोंनि बीपीएफ दोलोनि श्रीजुत हाग्रामा महिलारि सान दैदेननायनि सरकाराव दिनै जोंहा मोनसे जोबोद देरगाथावना बा गोजोन मोनसे समबाद होनजायो। दिनै जोंनि मानगोनां एसटी बर्डनि चेयारमेन मानगोनां आब' उमारानि बसुमतारिनि दैदेननायाव जों दिनै मोनसे किट्स एसेन्शियेल किट्स जों मोनसे राननानै होनो हादों सरकारि भाबै। गतिके आं बाहाय जोबोद गोजोननाय मोन्दों गावखौनो गाव, जिहेतु आं बाहाय फैनानै गोबांथार महिलाफोरजों मोनसे इन्टारेक्ट मोनफैबाय आङो आरो बेहायनो बयनोबो दि जोंनि सरकारा हाग्रामा सान दैदेननाय सरकारा जे बेबायदि मुवाफोरखौ रायजो राजानो रानना होनो हादों। जाय व्यक्तिया मोननांगौ प्राप्त दं बे व्यक्तिफोरनो जोंनि सारा मोनसे सरकार दायथ' लानानै मोनफा मोनफा बर्ड दाना होजोबलाय। दिनै जोंहा मोनसे एसटी बर्डनि दैदेननायाव जों मोनसे दिनै एसेन्शियेल किट्स रानना होनो हाबाय। गतिके जों बिनि थाखाय जोबोर जोंनि सरकारखौ जोंहा बाख्नायथाव होननांगौ आरो जों गावखौनो गाव जोबोर गोग्गानानै जोङो गोजोनथाव होनना जों सानना लानो हायो। आरो गुबुन बिथिङाव बिटि सरकारा माबायदि खामानि मावनो लादों? जोंनि बिटिसि सरकारा जोंनि मानगोनां हाग्रामा सारा बुंबाय थाखादों जे दिननिफ्राय सरकार दायथ' लादों बिटिसिआव बे दिननिफ्रायनो सारा बुंबाय थादों जिहेतु जों दा 32 ल'ख रायजो राजानि जों सरकारसो बाहाय जोंहा खुनु सोरखौबा दुसि नांगौ मानांगौ गैया। जाय व्यक्तिया बेफोरबायदि सरकारि आसनिखौ मोननांगौ अरुणोदयानो होन बा आइबिएसआनो होन बा जिखुनु नैबेफोरबायदि एसटी बर्डनि बा बबेबा ससियेल वेलफेयारनि जेसेबां बर्डनिफ्राय सरकारि भाबै आसनि फैयो मोननांगौ बिथिंनो बयनोबो राननानै होनांगौ होननानै जोंहा सारा बिथोन होखादों। गतिके जों सारनि बिथोन बादि जों समस्ति वाइज बा डिपार्टमेन्ट वाइज मोननांगौ बिब्दिनो आइ आफा रायजो राजानि आसनि सरकारि आसनिफोरखौ जोङो प्राप्त व्यक्तिनो रानै होगासिनो दङ। थांनाय सरकाराव जिहेतु नैबे राननायनि खेथ्रआव जे फारागथि खालामलायनायखौ नोंथांमोना अजद खालामो। बेथ' जोबोद दुखुनांथाव होननांगौ। बिथांमोना दे सरकारि आसनिखौ नैबे बीपीएफ नांगोलनिसो बिसोरनो होनो नाङा बेफोरबादि भाषाखौ गावसिनि नेताफोरनिफ्राय ओंखारदों ना बे लकेलनि बिसिडिसि चेयारमेन मेम्बारफोर बानायदों जोंथ' सानो जिहेतु प्रमद बर'मोनानो बा बिसोरनि गिदिर नेताफ्रानो मिथिं दावथेनाव बुङो अपेन बुङो बीपीएफनो जों बेखौ जोंनि सरकारि आसनि अरुणोदयखौ जों होआ जोंनि इउपिपिएल दोलोआल' मोनगोन होननानै बिथांमोना मिटिङावनो अपेन बुंदों। गतिके खुब दुखुजनक आरो लज्जाजनक जायनि फलाव बिनि रिजाल्टखौ दाखालि 2025आव इलेक्सनाव बिथांमोना मोनबाय। गतिके बेफोरबायदि राजनितिक जों गेलेया। जोंनि हाग्रामा सारा जेनेरेल बयखौबो जेसेबां जाथि जनगोष्ठीजों 32 लाख बिटिसिआव सारा बयखौबो समानै नायगोन होननानै गाव क्लियार बे बिथोनखौ होखाबाय आरो गावनि खुगाजों बुंबाय थागासिनो दंखायो। फैगासिनो दङ बिधान सभा बिसायख'थि बीपीएफ दोलो हिसाबै माबायदि साखाफारा? जोंथ' दाख्लि थांनाय बिटिसिआवनो जोबोद खाथिनानै बा खस्थ' खालामनानै जोङो सरकारखौ जों लाबोफिननो हाखाबाय। गतिके जोंनि थाखाय नैबे बिधान सभाया फैगौ जानो गोनां 2026आव जोङो बिनि थाखायबो अलरेडि जों दानिफ्रायनो साखाफारा जाखाबाय जिहेतु जों गोग्गो सरकार बिटिसिखौ बानायनो जोंनि बीपीएफ दोलोआ आरोबाव साबसिन सरकार दानो हायो एसेमब्लियाव लांनानै जोङो मोजां खामानि मावनो हायो जोंहा बेखौ अलरेडि क्लियार जाखाथारबाय। मोन 15 बिधान सभा बियाब दङ बेयाव बीपीएफ दोलोआ गासैबो बियाबावनो गेलेगोन।
बे जोंनि गोजौनि मानगोनां सारमोननि माबासो जागोन गासिबो गेलेया बे सारमोननि बिथोनसो जागोन बेखौ आहा बाहाय बुंनांगौ माबा गैया गतिके सारमोना मा डिसिसन लायो बे डिसिसन मरैसो जों थांगोन बे जाहैबाय सारमोननि आखायावसो माने आइटेम 8टा आइटेम दङ प्रेसार कुकार आरो गेस स्टोव माबा कन्टेनार्स फ्लाक्स दङ ओमफ्राय डास्टबिन दङ बे 8टा आइटेम दङ आरो साबेसे मानसिनो राननानै होनो हागोन टटेल 8टा फैदोंथ' किबा 800टा फैदों दा 800टाखौ जोङो गासिबो माने 6टा समस्तियाव राननाय जाबाय आरो जोंहा एसडि बर्डआव मा दङ मेम्बार दङ टटेल 12 जन आं चेयारमेनखौ लानानै दा बहाय मोनसे समस्तियाव बेसेबां गोलैयो बेखौ मोनसे हिसाब खालायनानै होनानै रानलायलायनानै माबाय आरो सिलेक्सनखौ खालायबाय बहाय सोरबा बिजेपि सोरबा इउपिपिएल सोरबा दस्रा राजनितिनि दला बाद थांनांगौ बिदि नङा जायफोर मोननो गोनां जायफोर निदि बिसोरनो बयनोबो होनांगौ समान भाबे बयखौबो जोङो नायनानै लिस्टखौ बानायनाय जाबाय आरो मा खामानि मावलाबोदों एसटि बर्डआवथ' बेबादि माबा गैया माने सरकारा जिखिनि जिनिस लाबोयो जों बेनिफिसारिखौ मोजाङै नायनानै लिस्ट बानायनानै होनाय जोंनि दायित्वआ बेल' आरो खामानियानो बेल' बे जिनिस जिखिनि लाबोयो गभर्नमेन्टआ बेखौ जों माने इमप्लिमेन्ट खालायनांगौ जाहैबाय आरो बेल' जोंनि दायित्वआ